जोंनिया मेमा दासो फैदो मेमा दासो सुटि मोनदों दे जानाय नायदो मेकआप दाफबदोंमोन बिनि थाखाय थाब नुजाथि फैनो हायाखैमोन स्टेजआव ओंखायनो निमाहा बिबाय नामा मा होनदोंमोन ओंखामखौ जाजोबसै बडि जादोनि नोङो खुसिया जाया खुसिया जावग्रा मानसिया खुसिया लानजाय जानांगौनो खुसिया लानजाय जायोबा माने खुसिया सङो आरो ना इस खुसिया गुदुंखौ खुसिया दे जाना खिथो होमबा एबार जों फैदो जेरैदो खादों थास' बिथराय अ सोर जानोनो थाम्फै जानोलै थास' बिथसे माबा आसरसो नामा हिनजाव थांबाथां थास'सो खानथिनो हरजाबाय नामा खाफेरानोमोन आं बिदिखौ ओमफ्राय फार्स्ट टाइम खादों बिलाइ गोरलै गोरलै नै मोजां मोजां दं खाफेरखांखाबाय सोरबा नै आंबो खानोसै एबार गांसो लाजायो नै अबेबा हा गांसो लाजायो अबेबा बिलाइखौ साफा साफायानो लाजायो ना नै गायसेथिं गायसे नङालै लोगोफोरबो नङा मानसिफोर सुखेमोन बिलिग होना ना बिलिगा सिख्लाफोरासो होनदों माथो लोगोफोर बिलिगा सिख्लाफोरखौसो होनो ना खानोसै आंबो नै रायजो नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि देलायखाबाय आखाइयाव मेहेन्दी लगायखाबाय नेचारेल खालामा नायनो खिथिब्रा मेहेन्दिया अ नै नोंथांमोनाबो लगायना फैयो बेबायदि जों दायो माने नै थास' बिथराय बेफारि गेलेनो नागिरदों फानहैनो नागिरदों जोङो सोरबाफोर जानो लुगैदोंबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय जोङो फानहैगोन आरो ना लांनानै हैगोन बिराद मोजां नै अनलाइन डिलिभारि दङ ना अनलाइन एभेलेबेल मोनगोन एमाजन फ्लिपकार्टफोरावबो अनलाइन खालामबानो जाबाय मा सार्च खालामनांगोन बिदिनो थास' बिथराय गोरलै होननानै माबानो मोनगोन आरो ना जों पेज खुलिबाय आरो गोदान बे मोनगोन आरो बर'नि संनाय खावनाय एकदम बरियाखा नै थास' बिथराया माबायदि खायो नायनानै ला एसे सोरबाफोर सेंग्राफ्रा रोङाबा देनां एकदम टाउननिथ' नङा जेनेबा बेफोरबायदि खामानि मावनो रोङै हिनजाव मोनफ्लांबायबा माने मोनजानाय नङा आरो ना ओमफ्राय बिथाङा माने बाजै हामफाया रोङा ओंखायनो मोनजायाखै नै हाफैदो नै ओमफ्राय नै नै हामफाया मार खामानि मावहोदों नै संनायाव हले रोंगौ ना नों लाखाया हिट ना नै थास' बिथराय मेहेन्दी लगा के बोराय खोनखादों गोसोमखौबो सिन्थायखादों माथो नोंलाय नों खानायसो मनासे जाफ्रामबाय नै लोगोफोर आरो मनासे नांबावगौ बेफारि जासिगोन ना जोङो पाइकारिखौ अबाव लांगोन एबार जोङो गासो लांगोन लांसै बिदिनो माबाफ्राव क'क्राझाराव एसे दाम मोनोदां दै आउटआव लांगोन ना इण्डियानि बाहेराव माबायाव लांसै गयाव लांसै गयाव होमबालाय इण्डियाआवनो जाबाय लांगोन बेंककफ्राव नै बियो माने बिथिं थास' खागासिनो ओमफ्राय दै गांबाथाय बिथिं लोंहोलांदोंमोन आरो दैखौ बिथिं उल्था जाबाय साया जाबाय बारसेल' बिराद मोजां नै बिथिं ना दैमुआलाय बर' सेंग्रा मावनायाव दांनायाव जेरावबो जेना नै सान्दुङा मोनसे माबा फैदोंमोन नामा ब्राइटनेस कम करो गर्मी बहुत ज्यादा है मारै जादोंमोन ना थांनाय बोसोराव रिल ना मामोनलाय सर्ट भिडिअ मोनदां बिथिं बारा गैलालाय माथो थांनो एबार जायगायावनो थायो नै बुस्थुआ नै बेबायदिया जानो मोजां जायो बेबायदिया इदि एसे गोजा गोजा जाबाय बिलाइआ एसे बिलाइ बोरायखौलाय बोरै जानो देन्जार दा लोगोफोर नै ओरैजाय थुबानो जायो आरो ना ट्रेनिं लाखानायसै नामा बिराद सान्दुं जादों दिनै ना आइफोन खिथागोन नामायाव बुंनानै होदो दाबा दखान फोलाव नोंनि चेनेलाव थांनानै नायहैदो होननानै माबा आफाफन ना आफाफन आफेल जाख्लानाय
आपेलालाय 100 थाखाल'सो लायो केजि एसेनोसै ना आपेल थाइसे बायनानै थाबानो लाबा जाया होमबा मबाइलाव औ जायो दा आरो जाख्ला बावनायसो नोंथ' अरिजिनेलखौल' एबाव जाख्ला बेखौ अरिजिनेलखौ अ दिंखियाबो दंबावोसो माथो दिंखियाबो फानसैलै थाद दिंखिया खानाङा गोबाव जागोन दा थाइसे थाइनै खानानै जागोन नामा नोंनिया ओइ दंबावोब्रा दिंखिया खानांला दिंखियाखौ ओइ नोनमाखाय मेरला हाल नङा दिंखियाखौ बेलेग खाफैगोन जोङो जायो नाङा नांगौ हामफैनो हा हामफैनो नांगौ ना दिन खाया चलो आज नहीं करेगा पर में देखो पूरा हाथ भी वो हो गया नहीं आज ढिकिया नहीं करेगा ठीक है तो उसने दिंखिया ओरै खाबानो नहीं बहुत ज्यादा तोड़ना पड़ेगा इसेल'सो नांगौ सासे ना ना बेंकआव हामफैनि माने एसे खामानि दंबावो इउन' SBI खुलिनांगौ जादों नालाय बेनिखायनो आङो ओमफ्राय फैदों आरो माजबाटाव दा बिराद ओंखाम उखैनाय मोनबाय न'आव ओंखाम जाना फैखादोंमोन ओमफ्राय नैबे आदानियाव आङो माने दा चिकेन चिलि बानायहोदों आरो बिराद मोजां मोजां बानायो आदाया नै नोंथांमोनहाबो जानोबा फैबानो जाबाय आरो बेहाय चिकेन चिलि चिकेन चाउमिन चिकेन पक'रा आरो मा बानायो चिलि काबाब हा चिकेन चप पास्ता रल गासिबो जाजोबगोन आरो ना नैबे जाहैबाय बे मानि चपआ चिकेन चप थरसेयाव खै थाखा 10 थाखा लायो थरसेयाव 10 थाखा बेलाय फुलाव बेसेबां हाबाव बेसेबां चिकेन पक'राया हाबाव 50 फुलाव 100 एक्चुअली चिकेन पक'रा नङा चिकेन काबाब आच्छा चिकेन काबाब माने बानलु होनाय आरो बेहाय ना ओमफ्राय नै दाउदैबो दं बानायगासिनो दङ दायोनो चिकेन चिलि ना बेयो नङा बेयो चिकेन चाउमिननि थाखाय बानायग्रोबाय एकदम लकेसना बिराद मोजां नै अपोजिट माने SBI स्टेट बेंकनि अपोजिटआवनो आरो ना मोखाङावनो ओंखाम उखैनाय मोनबाय नालाय आं बेखौनो जानोसै दा बेखौ जानानै ओंखाम जाहैनो हालालाय हामफैजों रायज्लायसिगोनलाय ओमफ्राय आं बानायगासिनो आदायानो दिनै मंगलबारथाय ना बिराद मानसि जायो आरो मंगलबारथायाव माने टाउनाव बिराद मानसिफोर फैयो मंगलबार बाजारबा जाथारसिगोन नै चिकेन चावआ मोनां जाथारबाय लागाव बेखौ जाबाथाय उदै बुंखाबाय आरो नायग्राफ्रा खुदै गलायलायसिगोनलै जानो लुगैनाया मोनबायानो नै आं दा चिकेन चाउमिनखौ जानोसै आरो ना लोगोफोर नै टेस्टि नङा साखिनायग्रोनि र' हेभि चाउमिनाबो फिसा फिसा आरो ना जानो मोजां बेलेगनि बायदि गिदिर नङा फिसा चाउमिना जानो गोथाव जायो माने नांखाया आरो गिदिरबा नांथानो नागिरो गोदनायाव मा होनदोंमोन ओंखामखौ जाजोबसै बडि जानायनि नोहो खुसिया लानजाया खुसिया जावग्रा मानसिया खुसिया लानजाय जानांगौनो खुसिया लानजाय जायोबा माने खुसिया सङो आरो ना खुसिया गुदुंखौ खुसिया दे जाना खिथो होमबा एबार जाम्फै फैदो जिरायदो फार्स्टआवनो खुसिया खर'सो मोनबाय आं जाया माने आङो नोंनो खुसिया खोरियाखौ नों बे माबाया लकेल दाउ जाबाथाय आङो दाउ बिखा जाबासो जानाय बायदि मोनो आरो ना ओमफ्राय एबार बाजै ओमफ्राय फैसिगोन दै टेस्टि ना माबायदि मोनदो खैदोम दैदोम आंथ' बुरिया टेस्टि मोनदो नै जोंनिया मेमा दासो फैदो मेमा दासो सुटि मोनदों जानाय नायदो मेकआप दाफबदोंमोन बिनि थाखाय थाब नुजाथिफैनो हायाखैमोन स्टेजाव ओंखायनो निमाहा बिबाय नामा निमाहा बिनाय थाबाय बयनिसिमबो दे होमबा जानानै खिथादो माबायदि जादों औ दायो आङो मोसाना दिन्थिनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जाना खिसिगोन फार्स्टआवनो ओंखामखौ लगायदों आङो दाउ बेदराव आलु होदोंना दाउ बेदरखौल' लादों ओमफ्रायो आलु जहलाव ना होदोंमोन खम लादोंना आलु मोनजाया नालाय आखायासो थांखायो मोजांसो थांखानांगौ मानसिफ्रा सानो आरोना मा हमफिया रागाल जोङो मासे नायहाबो साइज गैया इमान साइज नेचुरेल रानि मेकआप गैयै आइफोनाव इदि नुयो नामा सोरखौबा रियेल डाइरेक्ट सेस होननानै मोजांखौनो मा नाफाथि फिसायना नोङो आइ मोनसे खोथा बुंनो हा मेगनफोरजों जादु गोनां बायदि जोंजोबदों मबाइलाव जोंजोबदों ब्रा
नङा आंनि मेगना माबा साफैबाबो जोङो मानथाय लासिंसिंनो मोजांसोनि जानोसै सोरबा सोरबा इखौ जाग्रोनो आं जानायखौसो नेगासिनो खुसिया बेदरखौ माबा मुगैलायो होद होजोबखायो जोंना खुसिया बेदरखौ माबासो ना आंबो जायामोनथ' सिगां आं जायोलै मोनजाबा आंबोसो नङा आं नों गाव संनायखौलाय बोरै मोनखो आलासि जायोबा बेदरफोरखौ जायोलै आलासि जायोबा नोंसो बिदि जायो होमबा न'आव जाबा बोरै जायो हारा उखुरनो लाजिलायगोन आरो ना ओमफ्राय ख्रुबनो सारायाव दोनलायगोन नामा ओमफ्राय न'आव फैनानै सानसिगोन आरो आच्छा ता जाजोबनायबा बुंगोन आङो उनावसो गोसोखांसिगोन नामा बिदि आरोना ओमफ्राय आलासि जायोबा जालायगोन नोंबो देसां आंसो होनदों आङो आंसो आंसो होनना लादों बायदि बिखुन जानाय थांबासो जानोसै दे रायहरबाय जानोसै नै ओमफ्राय गाजाखा आं रिस्टार्ट खालामफिनसै दे